अदालगुरि जिल्ला टंला दखरा एबसुआ मुंख्लं खाम्फा बेखेवदों। दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय समुवापारा गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनारि सनाथि मायथाइ फोरबो 50 बोसोरजों लोगोसे टंला दखरा एबसुनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमा, टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 31थि बोसोरारि जथुमा आरो टंला दखरा आबोबनि खुंगा 24थि बोसोरसालिया जथुमाखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो दिनै नैथि सानजों लोब्बा लाखिनानै टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव लुफुंनाय मुंख्लं खाम्फाखौ मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्रां सरगियारि बिथाङा बाहागो लानानै बेखेवना होलांनायखौ नुनो मोननाय जादों। टंला दखरा बर' फरायसा आफादनि नैबे मावखुलियाव जोंहा बेबायदि मार्टियार्स बेबायदि गैयामोन। थांनाय 2 बोसोरनि आगोल जोङो जेब्ला दखरानि बिबानाव फैबाय अब्ला जों एसे सावरायलायबाय आरो सावरायलायनायनि गेजेरजों केबिनेटनि डिसिजनजों जोङो मोनसे मतामताव फैदोंमोन जे एनिहाव जोङो मुंख्लं खाम्फाखौ लुफुंनि आरो मुंख्लं खाम्फाखौ जुदि लुफुंनांगौब्ला बोरै राहाजों जों लुनो, जिहेतु जोंहा गभर्नमेन्ट लाइननिफ्राय बेबायदि जोङो हेल्पबो बे समाव मोनाखैमोन। नाथाय जों मोनसे खिदानदाव फैदोंमोन दखराया जे जोंनि ओनसोलाव टंला ओनसोलाव गोबां सार्भिसमेन जिहेतु दङ, बिजनेसमेन दङ, बिथांमोनजों जोङो एसे जुगाजुग लालायबाय। लालायनायनि गेजेरजों जोंनि दखरानिफ्राय बिथांमोननो जों गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायहरबाय जे दखरानि मावखुलियाव जों मोनसे मार्टियार्स लुनो थांगासिनो दङ, जाहाथे नोंथांमोना बे मार्टियार्स लुनायाव राङारि जाहाथे एसे मदद जोंनो हरो। आरो बे लेखायैनो लाइजाम सहैनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंनो जि हायो सोरबा 500 हरदों, सोरबा 1000 हरदों, सोरबा 2000 हरदों। बेबायदियैनो जोङो नैबे मार्टियार्स जोङो दिनै नैबे सम जोङो सफैनो हादों आरो बहननो हादों। आरो बेनि गेजेरावनो गोबां सार्भिसमेनल' नङा, जोंनि ओनसोलाव गोबां बिजनेसमेन थाबाय, दखानदारफोर थाबाय। बिथांमोनाबो नैबे मार्टियार्स लुनायाव जोंनि दखरा एबसुखौ गोबां मदद खालामदों। जायहा दखानदारिफोर थाबाय बिथांमोना जोंनो सिमेन्ट, जिखिनि जोंनो नांगौ सिमेन्ट, बे सिमेन्टखौ बिथांमोना जोंखौ हेल्प खालामदों। आरो फारसेथिं जिखिनि जोंहा इन्टेलेक्सुवेलफोरबो थाबाय, जायफोरा माने साकरिबो गैया, इन्टेलेक्सुवेल जायफोरा बै समाव एबसु खामानि मावनानै दासिमहालागै एबसुजोंनो थाफानाय बिथांमोनाबो गोबां नैबे मार्टियार्स लुनायाव जोंखौ मदद खालामदों। आरो मोनसे खोथा, नैबे जोंहा मार्टियार्स लुनायाव जेब्ला दखरा एबसुआ जोङो जेमान सार्भिसमेन एक्स आर्मि थाबाय बिथांमोननो जोंनिफ्राय मोनसे लाइजाम हरनाय जादोंमोन जे टंला दखरा एबसुआव मार्टियार्स जों लुनो थांगासिनो दङ, बिथांनि थाखाय रां अनसुंथाइ जाहाथे एसे मददथि मोनगोनखौ आसा खालामना जों लाइजाम हरदोंमोन। नाथाय बै समाव किसुमान सुबुङा जाय मेगन गोसा सुबुंफोरा बे लाइजामखौ एसे बेलेग बायदि मोनसे इउज खालामनानै जे मार्टियार्स न'खरफोरनो न'खर मार्टियार्स लुना होनो थाखाय एबसुआ गामियारिनिफ्राय दान बान्था खांदों, बेबायदि मोनसे मेसेज थांदोंमोन। नाथाय बे मेसेजआ रं मेसेज। नाथाय बे मोनसे टंला दखरा एबसुनि मावखुलियाव मार्टियार्स लुनो थाखायसो राङारि बान्था, जायफोरा राङारि एसे एनै मददथि हरो, बेनि थाखायसो जोङो बे लाइजामखौ हरनाय जादोंमोन आरो। नाथाय बे समाव बे लाइजामखौ माने बेलेग एंगेलजों मोननैसो इउटुब चेनेलाव जों नुनो मोन्दों। नाथाय बे लाइजामा निस्सय टंला होननानै नाम खनाखै। नाथाय बै समाव जोङो लाइजामखौ जिथु गामि ओनसोलाव जों हरदोंमोन, बे लाइजामजों एसे गोरोबनाय जों मोननानै आंनि नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों क्लियारिफिकेसन होदों जे बे मार्टियार्स न'खर नङामोन, एबसुआ न'खर लुहैना हैगोन बे बुस्थुआ नङामोन। नाथाय जे बे मार्टियार्स आनसलिकनि सिङाव बा दखरायावसो बे लुनाय मार्टियार्स आरो आं बेखिनिखौनो बुंबाय। बे जोंनि थाखाय थारैनो नोंथांमोना बुंनाय बायदिनो मोनसे गोग्गाथाव खोथा। आरो जोङो दानि बावै आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदियैनो जे जोंनि मोनफ्रोमबो दखरा आफादफोराव जोङो नुनो मोनो जे मुंख्लं खाम्फाफोर थानाय दङ। नाथाय जोंनि बे टंला आन्चलिक एबसुनि जिथु मावखुलियाव मोनसेबो मुंख्लं खाम्फा गैया। स' बे जिनिसखौ जोङो गोदोनिफ्राय नाजानायनि उनाव थांनाय नैबे बिथांमोननि टार्म्सआव
2021 बेखौ जोङो मोनसे डिसिसन लानानै जे जोङो स्टार्टिंखौ खालामनि बेसेबांसिम आवगायो जोंहाथ' बिदिहाय गभर्नमेन्टखौनो सर्स बा फान्डनि खोथा माने बिदि गैया थ' बेनिखायनो जोङो सानबाय जे माबायदि खालामनानै जों स्टार्टिंखौ जों खालामग्रोना दोननि जों हाया जोङो नाजागोन जों खालामग्रोना दोननि बिदि होननानै जोङो जाय बिथांमोना एसे जोंनिसिम जोंजों सोमोन्दोआव थायो बा मोजां सोमोन्दोआव थायो जोंनिसिम मोनसे अनसायनाय दङ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम माहारियारि आफादफोरनिसिम जायफोरा बिथांमोना अनसायनाय दङ बे रखम बिथांमोनखौ जोङो नोजोर होनानै जोङो सावरायबाय इन्टेलेक्सुवेलफोरजों जोङो सावरायनानै बेखौ जोङो लाइजामफोरखौ जोङो होनाय जादोंमोन दानि बावै मख'नाय बायदियैनो जे गेजेराव जेब्ला लाइजामखौ मोननाय जादोंमोन बेयाव जों माने क्लियारलि मेनसन खालामनाय दङ जे टंला आन्चलिक एबसुनि मावखुलियाव मुंख्लं खाम्फा लुगोन दा बे हिसाबैनो जोङो लिरनाय दङमोन नाथाय बेखौ सोरबा एसे गोरोन्थि ओंथि फोरमायनानै जिथु होनो नागिरदोंमोन आं बे बिथिङाव मोनसेल' खावलायनो नागिरदों रायजो राजाखौ जाहाथे सोरनिबा बुंनायजों बे जिनिसखौ जाहाथे साननानै लाया आरो नोंथांमोननि नोजोराव फोरमान हिसाबै दिनै बेवहाय जों बेखौ लुफुंनानै दिन्थिदों आरो बेयो फुरायैनो जाय सुबुं अनफावरि अनसुंथाइ बेजोंनो बेखौ लुनाय जादों आरो बेवहाय जोङो दख'रा आफादाव लुगोन होननाय बायदियै जोङो दिनै जोङो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों 2 बोसोरानो जाबाय दा बेवहाय जोङो दिनैनि खालाराव जोङो आबुङै जों लुफुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मुंख्लं खाम्फा जिहेतु मोनसे लुफुंदों बेवहाय दा बे मुंख्लंनि जिथु बाथ्रा बे मोनसे गोथार बाथ्रा बेखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुंले खालामनाय बा मानसिफोरनि गोसोआव जाहाथे गाज्रि सानलायनाय बा गावस्रायलायनाय बा मोनसे मोनलायनाय बे रखम सानलायनायखौ गाज्रि सानलायनायखौ जाहाथे सोनो थाखाय रावबो नाजाया बेखौ आं गुरै खावलायदों नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों गमामायैनो जों दिनै बेवहाय जोङो मुंख्लं खाम्फाखौ बेखेवहोनो मोननानै मानगोनां बिथां एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथां खुंख्रा स्वर्गियारि सार बिथाङा बेखेवनानै होबाय जों गमामायैनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंहा बेसेबांबा बोसोरनिफ्राय 50 बोसोर सिगांनिफ्राय जोंनि गेजेराव जिथु मोनसे सुफुंनो हायै जिथु आंखाल जानानै दंमोन बेखौ जोङो दिनै नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जोङो सुफुंनो हाबाय बेनि थाखाय जोङो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे बिथिङाव जाय बिथांमोना जोंखौ मदद खालामबाय अनसुंथाइ होबाय सोरबा जोंनो मुवा बेसाद होनानै अनसुंथाइ होदों सोरबाया जोंनो रां होनानै अनसुंथाइ होदों बे बिथांमोननिसिम जोंनि टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरायसम बिथांमोननिसिम जोंनि साबायखर आरो अनसायनाय सिबिनाया जोंनिफ्राय थागोन बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय।